मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउस आपडेटआव दङ 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था 2020खौ फोसावबाय। बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनाय आरो बिथांनि सानस्रिखौ मुलुगाव अराय गेरेमसा खालामनो थाखाय UN ट्रास्टनि जोहै थांनाय 2005 मायथाइनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होबोनाय जादों। बे बान्थानि थाखाय देग्लाय दिल्ली मुलुगसोलोंसालिनि संस्कृत बिफाननि गाहाय प्रफेसर डक्टर रामेश चन्द्र भारद्वाजखौ सायख'नाय जादों। बे बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैगौ गोदान बोसोरनि 10 जानुवारि खालारखालि गुवाहाटी मासख'वानि प्रागज्यतिष ITA सेन्टाराव गथायनाय जागोन होनना फोरमायदों। नैथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ क'क्राझार चन्द्रपारानि IT पार्कखौ नायगिदिंफैदों। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा थांनाय माखासे साननिफ्रायनो गुबुन गुबुन ओनसोलाव नायगिदिंहैनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनै फुङाव गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा क'क्राझार चन्द्रपारानि IT पार्कखौ नायगिदिंफैदों। थामथियाव दङ भारत हादराव कर'नानि गोदान लैखोना आगान होबाय। साद' सुबुंनि देहायाव नुजाथिदों। ब्रिटेननिफ्राय फैनाय साद' सुबुंनाव गोदान लैखोननि केस मोनदों होननानै भारत सरकारा फोरमायना होदों। मख'नो गोनांदि गोदान बोसोरखौ बरायनाय रंजानायनि सिगांनो हादराव कर'ना जिउसानि गोदान लैखोन नुजाथिनायखौ लानानै जोबोर जिंगासिनांगौ जानानै फैदों। ब्रिटेननिफ्राय फैनाय साद' सुबुंनाव कर'नानि गोदान लैखोन केस मोननाय सुबुंफोरा साथाम बेंगालुरु, सानै हायद्राबाद आरो सासे पुनेनि लेप' सिम्पोलफोराव गोदान लैखोनफोरा नुजाथिदों। थांनाय नभेम्बर दाननि 25 खालारनिफ्राय 23 डिसेम्बर खालारनि गेजेराव ब्रिटेन हादरनिफ्राय सा 33,000 सुबुं भारतारिफोरा गिदिंबोफिनदोंमोन। ब्रैथियाव दङ गवायाव बुथारनाय जाथायजों लोब्बा खालामनानै आसामनि 4 हमजादों। गवानि मार्गआव 22 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ बुथारनायनि दायाव आसामनि 4 सुबुंखौ हमदों गवा पुलिसआ। रिपर्टनि बादिब्ला समबारखालि मार्ग रेल स्टेशननिफ्राय गवा पुलिसआ दायनिगिरि 4खौबो खारनो नागिरनायखौ हमना मोनो। बुथारजानाय खौरंनाथ मुंनि सुबुङा गावनि 4 लोगोफोरजों पिकनिक जानो थांदोंमोन आरो पिकनिकनि समाव जौ लोंदोंमोन आरो फेनानै पिकनिकनि समाव नांज्लायनाय जादोंमोन। बे नांज्लायनायनि जाहोनाव खौरंखौ लोगोफोरा बुथारदोंमोन। हमजानाय सेंग्राफोरखौ दुलल दास, मानस दास आरो रिदीप दास होनना सिनायनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।